खुलुमबाय, आंनि मुङा थनिखा ब्रह्म, डिस्ट्रिक्टआ क'क्राझार, ओमफ्राय आंना गामिनि मुङा सामायजुलि। मा क्लासाव सेलेक्ट जादों? आं इउ पि आव। माबायदि नाजानायनि गेजेरजों सेलेक्ट जानो हादों? नाजानायखौथ' बुंनोनो माने बुङोबाथाय सिगांफोरनि नाजानायखौ गोसोखाङोब्ला माने साक्सेस जानायसिम समसिमाव माबायदि जिउआवहाय माने खस्थ' मोननांदों, बेखौ गोसोखाङोब्ला माने ओरैबायदि दुखु मोनोना, सोरजोंबा सोंखारि जानाय, सोरजोंबा नेवसि जानाय, सोरजोंबा बायदि मैया खोथा बुंनायखौ माने सहायजोबनानै गासैबो दिनै आङो लाइफआव साक्सेस जानो हादों आरोखि। बिमा बिफा गासिखौबो लानानै ओरैबायदि बुंनो नाङा, दुखु मोनो। माने होनबा बेबायदि लाइफआवहाय साक्सेस जानो थाङोब्लाना रावबो माने सापर्ट मोना नोङो, रावनिफ्रायबो फंसे फिसा खोथाबाबो नों सापर्ट मोननाय नङा आरोखि। नोंखौ माबोरै नारख्लायनो हागोन, नोंखौ माबोरै डाउनाव दोननो हागोन, बेबायदिल'सो बांसिन मानसिफोरा खालामो आरोखि। ओमफ्राय दा आं गडनि हेल्प, ओमफ्राय जोंहा बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव खुलिनाय सार सागनलाल सार आरो लालमहन सार बिथांमोननि आमलायगुरि गामियाव आसाम फिजिकेल एकाडेमिखौ बेखेवनायनि थाखाय आङो सारमोनखौ आंनि गोसो गोरबोजों थोजासे साबायखर बावो। मानोना बिथांमोना बे एकाडेमिखौ खुलियाखैमोनब्ला आंनि लाइफआव साक्सेस जानानै फैगौना फैयामोन, आं बेखौ बुंनोनो हाया आरोखि। गोबां सारमोननि अननाय, सापर्ट, हेल्पजों आङो दिनै आंनि लाइफआव साक्सेस जानो हाबाय। फिजिकेलनि फोरोंगिरि सारमोनजों लोगोसे जोंहा कचिंनिबो दङ, सार मेदाम दङ आरो सानै, बिथांमोननि हेल्पफुलजों दिनै आङो लाइफआव साक्सेस जानो हाबाय आरो। दा साख्रि मोनखांनायनि उनाव माबायदि मोनदों गोसोआव आरो गुबुन लाइमोनफोरखौ मा फोरमायगोन बे समाव? गोजोननाय मोनदों। गोबां दुखु खस्थ' नाजाथाबनायनि गेजेरजों दिनै लाइफआव साक्सेस जानो हादों, गोजोननाय मोनदों। आं बेखौनो बुंनो सानो आंनि फंबाय बिनानाव जानायफोरखौ, मानो होनोब्ला जोङो गाव गावनि आथिङाव गसंनो हायोब्ला माबायदि जायो फिउचाराव बेखौ मिथिखागोन। जेनेबा सोरजोंबा माबाफोर बुंजानाय, सोरजोंबा सोंखारि जानाय, बेफोरखौ सोरनिबा बाहेरा उफ्रा खोथाफोरखौ खोमा होआलासिनो गाव गावनि हान्थिनांगौ लामायाव हान्थिलांबाय था। फारसे खोमाजों खोनासं, फारसे खोमाजों हगार हर। नों जे थांखि लादों, बे थांखिखौ नोङो नाजाथाबबाय था, अब्लानो नों लाइफआव साक्सेस जानो हागोन। दिनै आं मानो होनोब्ला आंबो बेबायदिनो जादोंमोन बै समाव। माबायदि बयनिबो खोथाखौ आङो, सोरनिबा बखिनाय, सोरनिबा बायदि मैया खोथा बुंनायखौ खोनासङा लासे आं हान्थिलांबाय थादों, आं साक्सेस जागोन लाइफआव जेरैबाबो होननानैहाय। ओमफ्राय साक्सेस जाफैनो हाबाय। जानो हाबाय। दा ओंखायनो आं बुंनो हायो, मानो होनोब्ला जों नाजानाय थायोब्ला माब्लाबाबो जाफुङालासे जाया, जाफुंनानै फैगोन आरो सानसेब्लाबो।